नोंथांमोन चेनेलखौ आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होगोरो। आङो आगोलनो खोन्थाखादों आंनो केरियार काउन्सिलनि सोमोन्दै एसे सारा फंनैसो बुंदो। दा नंगौ, दा केरियार काउन्सिलिंआ बिराद गोनांथार मोनसे आयदा जानानै फैदों। मानो होनबा दानि एनि प्रफेशनेल डक्टर, इन्जिनियारिं, फरेस्ट्रि गासिबो खोब कम्पिटिटिभ जायो। बेहाय केरियार काउन्सिलिं मोनैयाव फ्राय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा राइट डाइरेक्सनजों फ्राय थांनाया एसे गोब्राब जायो। मानो होनबा बे MBBS प्रफेशनेल बा इन्जिनियारिं प्रफेशनेल बिनि थाखाय मा खालामनांगौ, मा फरायनांगौ, मारै प्रिपारेसन खालामनांगौ बेफोरनि जेबो मिथिया। दा दिनै बे केरियार काउन्सिलिंआव आङो बिसोरनो माखासे उपाय होदों जे केरियार काउन्सिलिंआव बिसोरो एसे सोलोंना लाबाय होननानै आं सानदों। दा सासे प्रफेशनेल MBBS डक्टर जानोबा, सासे इन्जिनियारिं जानोबा, सासे IPS APS अफिसार जानोबा माबायदि प्रिपारेसन खालामनांगौ, माबोरै गावनि जिउखौ दानानै लानांगौ, बे मोनसे माखासे जिनिसखौ आङो बिसोरनो मोनसे टिप्स होदों। जाय हक जोङो माने बे केरियार काउन्सिलिं जोङो होनो हायिनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफ्रा दासिम नांगौ रोखोम प्रफेशनेल माखासे कर्सआव थांनो हायाखै, माने गावखौ प्रिपारेसन खालामना लानो हायाखै। बिनि थाखायनो बिसोरो माने गोबां माने प्रफेशनेल लाइनफ्राव मोननो हायाखै। बबेखानि दा एफा एनै जाबाय, माने गोबां प्रफेशनेलाव जोंनि दा फरायसा फरायसुलिफ्रा दंसै। आरो बेखौ रासिनै आरो दा मोजां मोजां फरायसा फरायसुलिफोरखौ आरो माखासे प्रफेशनेल कर्सफ्राव जाहाथे थांनो हायो बा गावखौ प्रिपारेसन खालामनानै थाग थियारि खालामनो हायो, बेनि थाखाय माखासे केरियार काउन्सिलिंनि माखासे मेन खोथाफोरखौ दिनै बाहाय जा हायो होदों। आं आसा खालामो दिनै जाखिनि लाइमोन सोरां फरायसालिनि स्टुडेन्टफ्रा आंनि बे केरियार काउन्सिलिंआव आं फोरोंनायफोरखौ मिथिनानै एसे लाभवान जाबाय होननानै आं बिसास खालामो। फरायसाफोरा माने लाइमोन सोरांनि बे स्टुडेन्टफ्रा क्लास 9 आरो क्लास 10 इभेन गार्जेनफ्रा बिराद माने इनकारेजिं, माने बिराद इन्टारेस्टेड, माने मारै गावखौ थियारि खालामोब्ला जोङो बे माखासे प्रफेशनेल कर्सआव थांनो हागोन बा गावनि लाइनाव थांनो हागोन। प्रफेसारखौनो होन बा बिजनेस लाइनखौनो होन, माखासे डिफेन्स लाइनखौनो होन, बेफोरबायदि माखासे काउन्सिलिंआव आं खिन्थादों। दा बेवहाय खोब माने गार्जेन आरो फरायसाफोरा खोब गोसो गुदुं आं मोनदों। आरो निस्सय बिसोर बे हिसाबै प्रिपारेसन खालामगोन आरो फैगौ समफ्राव बिसोरो गावसोर गोसोजों लुबैनाय बेफोरबायदि केरियारखौ फरायनो हागोन होननानै आं बिसास खालामदों।